हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आई होप नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ। दिनैनि बे भिडिअआनो जागोन BTC आव गंबेसे गामिफोर दं बेनि सोमोन्दै जों सावरायगोन आरो लोगोसे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दैट मीन्स BTC नि समष्टिनि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजोंनो सावरायगोन। थ' भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन। स' भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङाव आंनिफ्राय मोनसे खावलायहरनाय, नोंथाङा जुदि थारैनो सासे बर' सुबुंब्ला आरो नोंथाङा जुदि BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सिङाव थानाय सासे बर' सुबुंब्ला नोंथाङा आंनि बे भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांगोन। अके देन बिदिब्ला थौदो जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थ' BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव गासै गामिफोरा 3082 गं बेखिनिया दङ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दैट मीन्स BTC बेवहाय आरो लोगोसे BTC थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेलनि समष्टिनि सोमोन्दै जों नायनि। थ' समष्टिफोरा जाहैबाय गासै 40 आरो बेनिनो 30आ ट्राइबेलफोरनि थिखानाय आरो 4या गेवलां एबा उदां समष्टि। थ' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। जय बर' हारिनि जय।